बे हाबाफारिखौ जोङो गोदोनिफ्रायनो बाथौ आश्रम क'र्डिनेशन कमिटिया खुंबोबाय थादों। बेयावनो साबसिन नम्बर मोननाय जि फरायसालि बे फरायसालिखौ बिथांमोना मान बावो। देग्लाय बोसोराव आङो 90.67 जौखोन्दो सासे मिथिसार स्वर्गियारि होननाय फरायसाया मोननो हादों। बेनिफ्राय बाथौ आश्रम क'र्डिनेशन बेनो माने हाइस्ट मार्क जादों आरो बे हाइस्ट मार्कआव बाथौ आश्रम क'र्डिनेशना टप 10 बासिनाय जायो। बे टप 10आव सेथि मासिखौ जों बेराघाट बाथौ आश्रमनि जानानै आवग्रिनो हादों। बे आनजाद समाव जेरै फोरोंगिरि आरो बिगोमा फरायसा फोरा नारा नाथाय नाजायो आरो सानफ्रोमबो बे फरायसाफोरखौ फोरोंगिरि बिथांमोना सुलुद लादों। माबे साबजेक्टखौ इयाव उइक दङ, माबेखौ हायाखै, माबादि फरायबा माबादि जागोन होननानै फोरोंगिरि बिथांमोना फरायसानि न' न' थांनानै जोबोर जोथोन लानायखौ आं नुनो मोनदों आरो आङो जाय फोरोंगिरि जानानै गासै फरायसाफोरखौनो आंनि फरायसाखौल' नंला गासै फरायसाफोरखौनो आं सानगोन जाय खामानिखौ मावब्ला जिउआव साक्सेस जागोन आरो जाय खामानिखौ मावब्ला जिउआ थांनानै थागोन बे खामानिखौ फरायसाफोरा मावनानै माने इयुनाव जेन दावगालांनो हायो बेखौ आं मिजिंथियो। आरो जोङो गासैबो फोरोंगिरि आरो फरायसा आरो फरायसानि बिगोमाफोरा जुदि गोब्राबै नाजालायोब्ला सानसे नङा सानसे थांखिफोरा जाफुंनायखौ आं मिजिंथियो। दा बिथांमोना जेरैबायदि हमना ला हाइस्ट नाम्बार मोननाय फरायसानि गेजेराव जि मोनबाय आरो बै फरायसालिखौ बिथांमोना बरायबाय। दा बिथांमोना जोंखौ बरायनो थाखाय जोङो बिथांमोननिसिम बाथौ आश्रम बेराघाटनि जानानै गोसो गोथारै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बे जोंनि जि देग्लाय बोसोराव जों देरहानो हाबाय देन गुबुन फरायसालिफोराबो बेबादि जों जेरै नाजायो बेबादि नाजानायखौ आङो मिजिंथिनानै आं गासै बाथौ आश्रम क'र्डिनेशननि बेन्दोङाव थानाय फरायसालि दैदेनगिरि आरो फोरोंगिरिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावो। फैगोन आनजादाव जेरै देग्लायो जि मेट्रिक आनजादनि जे ससियेल साबजेक्ट बेखौ आसाम सरकारा मडिफाइ बानायदोंमोन, पेटार्नफोरा सोलायदोंमोन। जों दा खोनानो मोन्दों देग्लाय बोसोराव मेथ्स, साइन्स आरो इंलिश बेबो सोलायगोन। बेनिखायनो गोबां माने हार्ड स्टाडि खालामनांगोन होमब्लासो जोंनि बर' फरायसाफोरा मोजां नाम्बार लानानै उनथिगोन। बेनिखायनो आं गासै फरायसाफोरखौ खावलायगोन माने आरो फोरोंगिरिखौबो खावलायगोन जि ससियेल साबजेक्टआ सोलायनायाव जेरैबादि गोबां बर' फरायसाफोरा एसामिस फरायसाफोराबो फेल जालांदों गांसे सोलायनायावनो। दा गांब्रै जुदि पेपारा सोलायनो गोनां जायोबा गोबां हार्ड जागोन। बेनिखायनो गासै फोरोंगिरि आरो फरायसाफोरा गोब्राब नाजाथारनांगोन आरो नाजाथारबासो जोंनि थांखि बादियै जोङो दावगानो हागोन। दिनै बाथौ आश्रम जथाइ आफादा आसामाव थानाय गासै बाथौ आश्रमनि फरायसाफोरनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानो हानाय 60 फरायसाफोरखौ बरायदों। बेनि अनगायैबो उथ्रिसार जानो हानाय गासै फरायसाफोरखौ बिथांमोना बेयाव बरायदों। आं बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै थारैनो मोजां मोनदों जे बर' बिजोंखौ जौगाहोनायाव प्राइभेट महरै बाथौ आश्रम बा UN एकाडेमि बिथांमोना थोजासे बिहोमा होबोदों। बर' रावखौ बा बर' बिजोंखौ फेहेरनायाव बिथांमोननि थोजासे बिहोमा दङ आरो बेबायदि बरायनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों फरायसाफोरनो जि थुलुंगा होनो नाजादों बा दिथागिरिफोरनो जि थुलुंगा होनो नाजादों बियो थारैनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। सोलोंथाइनि बेलायाव गोदोसोनायथ' बेबायदि जायाखै। सोलोंथाइनि जोंनि फरायसानि अनजिमाया बांबायसो जादों। नाथाय जायगा लायै जायगा माखासे फरायसाफोरा लामा ससेयावनो आन्दायनाय जेरै स्कुल ड्रप आउट आरो उन्दै बैसोआवनो ड्राग्स बाहायनाय बायदि रोखोमनि जेंनाफोरा गैया नङा दङ, जोंनि समाजावबो दङ आरो बेफोरखौ जोङो होबथानायनि थाखाय राहा लागासिनो दङ। आरो गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि गामि आफाद आरो ओनसोलनि लाइमोनफोरा बे बेलायाव ओंखारबोनांगोन। आरो जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय नाजाबाय थादों जे बर' बिजोंनि फरायसाफोरनि अनजिमाखौ बोरै बांहोनो हायो आरो बेनि अनगायैबो ड्रप आउटनि हारखौ बोरै खमायनो हायो बेनि फारसे जोङो नाजागासिनो दङ। सोलोंथाइ लानायाव बिजोङा माब्लाबाबो हेंथा जानो हाया। बेनिखायनो बे गारजेनफोरखौ आं बुंनो लुबैयो जे बर' बिजों फरायोबा जे जिउआव जाफुंसार जानो हाया
बे साननाया गोरोन्थि। मानो होनोब्ला जोंनि बर' बिजों फरायनानैनो बोसोरे गोबां डक्टर, इन्जिनियार बा एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसेसनि बिनायसाफोरा उथ्रिसारगासिनो दङ। अदेबानि नोङो रुजुनानै नायोब्ला नुगोन इंराजि बा गुबुन बिजोंफोराव फरायनानैबो बर' बिजोंसेबां जाफुंसार जानो हायाखै।